बिटिसि बिसायख'थियाव जोंनि इउपिपिनिफ्राय बिराद मोजाङै जोङो मोनसे फोसावदिंनाय हाबाफारि लाबाय आरो 40टा जि समस्ति बे समस्तियाव जोंनि थासारिया खोब मोजां। दिनै बावखुंग्रियाव जोङो बेवहाय मोनसे फोसावदिंनाय हाबाफारि जोङो लादों नैबे तिलतिला जि फोथारावहाय बयबो हाजार हाजार मानसिफ्रा लोगो लाफैदों। खिन्थु दिनैहाय मोनसे दुखुनांथाव मोनसे खौरांबो दङ जोंनि आसामनि थाखाय जे मानगोनां जोंनि सासे गोख्रों जोंनि मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा मैया जिथु माबायाव मा होनो बेखौ सिंगापुराव बिथाङा जोबथाहांबोदों बेखौ लानानै जों बयबो दुखुआव दंबाय थायो, रायजोफ्राबो दुखुआव दंबाय थायो। खिन्थु बिसायख'थियाबो जानोसैखाय बे हाबाफारिखौ नागारनो हायि बायदि अबस्था जानायलाय जों एसे दिनै सावरायलायनाय जादों। जियानो जा मानो आङो बे बुब्लियावहाय जोंनि जुबिन गार्गनि बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। आरो फैगौ बोथोराव जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दा जिखिनि थासारि आङो नुदों 40टा समस्तियाव इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दानो हानाय मोनसे परिबेसआ जोंनि गेजेराव फैबाय। ओंखायनो जों बुंबाय थादों, प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों जों एबार हारसिङै सरकार दागोन आरो बे सरकारा गोजोन खौसेथिनिफ्राय जागोन। बे सरकारा बयबो जाथि जनगोष्ठीखौ खौसेयै लानानै थांनायनि सरकार जागोन आरो गोख्रोङै सरकार जागोन। इलेक्सनानो जायाखै, इलेक्सनाथ' 22 तारिखआवसो जागोन नङा होमबा? थ' समायखिरा लानायनि खोथायालाय बहाथो फैखो? बे थारमाने खोथाया बेना गोमाबाय। रायजोनि गेजेराव थांनानै गाव मा मावनो, भबिष्यत मा प्लेनिं दं बे बाथ्राखौ बिथाङा जेबो फोरमाया। थांनानै रायजोनि गेजेराव नोङो हेलिकप्टारनि बाथ्रा बुङो, सरकार दागोननि बाथ्रा 3 तारिखआव सरकार दागोननि बाथ्रा बुङो। सरकार दायोबा मानसिफोरनो माने दै बथलसे होगोन, थांलाय फैलाय खालामनो थाखाय जानाय लोंनाय होगोन, बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना बाथ्राखौ फोजावो। बेवहाय जेबो गुरुत्व गैया। बे रायजो राजाफोरखौ गाव जेरै होनबाय थायो जाम्बा, रायजो राजाफोरखौ जाम्बा खालामनायनि अनगायै जेबो गैया। गतिके रायजोफ्रा बेखौ बुजियो मोजाङैनो। गतिके बिथांनि बाथ्राया जेबो दाम गैया, बेखौ साननांगौ जेबो गैया। रायजोफ्रा अलरेडि सिद्धान्त लाबाय, जों बेखौ थाल मोनबाय दा। जेरावबो जोंनियाव लैहोर लैहोर रायजोफ्रा जेखि बुंदों जे गोजोन खौसेथि 5 बोसोरनि प्रमद बर'नि दिननि जि गोजोन खौसेथि सरकार बेखौ जोंनो नांफिनगौ। 15 बोसोरनि जे बिपिएफनि बा हाग्रामा महिलारि दैदेननायनि जि सरकार, जि मोनसे दावराव दावसि जि मोनसे थासारि बेखौ रावबो लुबैला। गतिके एबारनि 5 बोसोरनि जि सरकाराव जों जेखौ मोनबाय गोजोन खौसेथि आरो जौगानाय, बे सरकारखौनो जोंनो नांफिनगौ होननानै रायजोफ्रा दिनै डिसिसन लादों। ओंखायनो जों बुंबाय थादों मा एबारनि 22 तारिखआव जानो गोनां जि बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय इउपिपिएलआनो बांसिन नाम्बार लानानै जों सरकार दागोन।